हेल' लोगोफोर बड'ज अफ इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो अफिसियेल नटिफिकेसन आं लाना फैदों बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो एग्रिकालचार आरो भेटेनारिनि जेब्ला नोंथांमोना दाखालिबाव एप्लाइ खालामदोंमोन गोबां प्रब्लेम मोन्दोंमोन नाथाय बिनिनो गोदान एप्लाइनि नटिस फैबाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामफिननो हासिगोन आरो बिनि लास्ट डेटखौ बारायनो हानाय जाबाय दा माब्लानिफ्राय एप्लाइआ सोलिफिनगोन आरो लास्ट डेटआ माब्लासिम थाहैगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेबायदिनो आपडेटखौ नोंथांमोनाहाय मोनबाय थागोन। दायो आं फैबाय लोगोफोर अफिसियेल पेजआव नाथाय बेवहाय नोंथांमोना एप्लाइनि लिंकखौ एक्टिभ जानाय नुनो मोनथारनाय नङा मानो होनोब्ला एप्लाइआ सोलिथ'वाखै आरो जेब्ला सोलिगोन बेवहाय नोंथांमोना एप्लाइनि लिंकखौ एक्टिभ जानाय नुगोन आरो जेब्ला डेट जागोन अब्लासो बेवहाय नोंथांमोना नुगोन दा बेनिखायनो जों नायग्रोनोसै मोनसे सर्ट नटिस फैदों बेखौ आं नोंथांमोननो दायो देखायनोसै। नैबे जाबाय लोगोफोर अफिसियेल मोनसे सर्ट नटिस गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय फैनाय दा बिनि एप्लाइआ सोलिफिनसिगोन होननानै बुंदों 22 मार्चनिफ्राय आरो लास्ट डेटआ 5 एप्रिलसिम थाहैसिगोन। नोंथांमोना 22 मार्च जानाय लोगो लोगो गासिबो डिटेल्सखौ मोनगोन जे क्लास 8 पास सार्टिफिकेट नांथारगोन नांथारा आरो रुरेल बेकग्राउन्ड सार्टिफिकेट गैयाब्ला एप्लाइ खालामनो हागोन ना हाया नोंथांमोना 22 मार्च जानाय लोगो लोगो गासिबो डिटेल्सखौ मोनफिनजोबगोन बेनिखायनो नोंथांमोना नेक्स्टनि भिडिअखौ नायबानो जाबाय जेब्ला आं भिडिअ खालामबावगोन। नोंथांमोननि एप्लाइआ नाथाय सोलिफिनसिगोन 22 मार्चनिफ्राय आरो लास्ट डेटआ 5 एप्रिलसिम थाहैसिगोन नोंथांमोना जेबो टेनसन लानांला आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै एप्लाइखौ खालामनो हायो। दा नोंथांमोनाहाय नैबे नटिसखौ नायनोब्ला नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो नोंथांमोना बेखौ नायनानै बुजिबाय थानो हागोन। दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ